रायजोखौ आं मोनसे क्लियार मेसेज होनो नागिरदों। आफादा थिगानो नोंथाङा थिगखौनो सोंदों। जिहेतु थांखिया मोनसेनो आफादा मान मोननै। बिनि जाहोनखौ आं बुंनो थांगासिनो। जिहेतु आलु बस्थायाव दरसे आलुआ सेवबा गुबुन आलुआव बस्थायाव थाफानाय आलुफ्राबो थिग गाज्रि जाफालांजोबो ना। ओंखायनो बै माखासे आलुखौबो जों फोथांना लाखिनो जाहाथे बिनि पयजना बैयाव हाबनाङा, बेखायनो बेखौ सन्देरा बा बादेरा बे बुस्थुखौ नोजोर बोनानैसो जों बे आलु दरसेखौ थख' खालामनाय जादों। आरो बे आलु दरसेखौ जोङो सोरबा सासे सानैनि डिसिसनाव खालामनाय जायाखै। बेखौ मोनबा डिस्ट्रिक्टखौ लानानै सानब्रै केबिनेट जदों। सानब्रै केबिनेट जखांनायनि उनावसो फाइनाल हाउसजों बेयाव गासिबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनिफ्राय लानानै बोसोनगिरि बिथांमोनखौ लानानैसो जानाय मोनसे बे हाबाफारि। ओंखायनो बेयाव जेबो मेसेज पाब्लिकफ्रा जेबो गोनो गोथो जानांगौ गैया। आलादा रायजो बड'लेण्डखौ नैबे जोंनि ब्रिटेन इस्लारि बिथां आरो मनन्जय दैमारि जोंनि चिफ एडभाइजार बिथां दैदेननाय आफादानो लाबोगोन आरो जोंनि आफादानो रायजोफोरजों दं। बेयावथ' बिथांमोननिसो बाथ्रा जाहैबाय। दा बिथांमोनखौथ' आं दहाय बुंखाबायना आलु थरसेखौ मारै एरख'दों। दा बिथांमोना एरख'खांनायनि उनाव जोंनि खिबु उनावहाय मा खामानि मावो मावा बेजोंथ' जोंहा जेबो खोथा गैला। जोंनाथ' थांखिया जाहैबाय आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायसो। जों जोंनि कनसेप्टआवसो खामानि मावो। जोंनि थांखिफोरखौ लानानैसो जोङो खामानिखौ मावो। स' जों बिसिनि एक्टिभिटिसफोरखौ बारा नोजोर होबाय थानो सम गैया आरो जोंहा गोनांथिबो गैया होनना आं सानो आरो एकर्डआव आरो बिटिसि एकर्डआव थालांनाय किसुमान दफाफोर दं। बेहेके जों बिटिआर एकर्डआव जों बिटिआर एकर्डखौ गाज्रिबो बुंजोबद्रायनो हाया दै। बेयाव किसुमान बिराद मोजां कनस्ट्राक्टिभ मोनसे दफासफोर दं बा क्लजेसफोर दं। बे दफाफोरखौ जों सायख' गाबोन इन्टेलेक्सुयेल्सफोरखौ लानानै जोङो क'क्राझार पिडब्लिउडि आइबि बांल'आव मोनसे केबिनेट मिटिं दं। इन्टेलेक्सुयेल्स मिट, लोगोसे जोंनि सेन्ट्रेल बडि थागोन, डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोर थागोन। बे टपिकनि सायावहाय जों एजेन्डासफोर लादों। बे एजेन्डासफोरनिखौ जों सावरायनानै बिथांमोननिफ्राय जों बोसोन लागोन, बिथांमोननिफ्राय जों एडभाइस लागोन, साजेसन लागोन। बे जिनिसा माबायदि जानांगौ जानाङा, बे जिनिसा जोंनि हारिनि थाखाय खहा ना बे जोंनि हारिनि थाखाय मोजां, बेफोरखौ कालेक्टिभलि जों मोनसे डिसकासन खालामनानै नैबे जुलाइ मासनि गेजेरावनो जों चिफ मिनिस्टार अफ आसाम बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम जों मोनसे डेलिगेसन थांगोन। सेन्ट्रेल टिम लोगोसे चिफ एडभाइजारजों जों एडभाइजार सासे बिथांबाव जों थांगोन आरो बेफोरनि सायाव जों मेम'रेन्डाम मोनसे सावरायहैगोन। आं नामखौ बख'थ'ला, गाबोननि गेजेराव नोंथांमोना नुखासिगोन।